Hello friends, Bodo channel pin konsebaw dayo nongtangmona naigasiनो दङ Bodo Job Info official YouTube channel दा सीरियस बाथ्राया बेनो जे लास्ट डेटखौ खमायना होबाय बेनो जाबाय आसाम पुलिसाव जि पोस्ट 5000 नि बारा दङमोन फरेस्टखौ लानानै लास्ट डेटखौ खमायबाय जेराव जोङो सिगां मोनदोंमोन 22 फेब्रुवारि नाथाय दायो खमायनानै बेनो जाबाय 8 फेब्रुवारि एबा 8 फेब्रुवारि खालामबाय अब्ला फिजिकल टेस्टखौ बिथांमोना सडेनलि हरखाबै लानो हागौ इलेक्शन सिगां बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था दा इन्टारनेट बन्द जागासिनो क'क्राझार चिराङाव बेनि थाखायनो खायसे मोनथियाखैब्ला लोगोफ्रा कल खालामना खोन्थाबानो जाबाय फरेस्टनि एप्लाइ डेटआबो जाबाय एक्टिभ जाबाय लिंकआ आरो जोबोर मोजां नोंथांमोना जावले अनलाइन दखान एबा सेन्टाराव थांनांगौ गोनांथि गैया सिगांनि एप्लाइ खालामखानायखौ लगइन खालामबानो जास्ट प्रेफारेन्सखौ होबानो नोंथांमोना साबमिट फाइनाल जागोन जेबो टेनसन गैया नाथाय सिस्टेमा एसे चेन्ज जादों आधार कार्ड नांथारगोन दा बेखायनो सेल्फि आरपिआव फैनाय लोगो लोगो एप्लाइ हियरआव क्लिक खालामनांगौ आरो खालामनाय लोगो लोगोनो जोङो नेक्स्ट प्रसेसआव थांनो हायो दा बिदिब्ला आं बेयाव माखासे आइडि लगइन खालामनानै नोंथांमोननो श' खालामगोन दा जोङो एप्लाइ हियरआव क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबायदि गेवगोन बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव फैनानै एप्लाइ अनलाइन मोनदोंना बेयाव फिन खनसे क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो लोगो लगइन खालामबानो जाबाय जायनोखि सिगांनि एप्लाइ खालामखादोंमोन आसाम पुलिसाव लगइन खालाम जुदि गोदानैबा रेजिस्टार खालामनांगौ बेनि बागै भिडिअ मोनखाबाय नोंथांमोना चेक खालाम डिसक्रिप्शनाव भिडिअ दङ दा लगइनआव क्लिक खालामबानो सिगां एप्लाइ खालामखानायफ्रा इजियावनो एप्लाइ खालामनो हायो दा बिनि लास्ट डेटखौहाय नायदो नै गासैबो पस्टआनो 8 फेब्रुवारि खालामबाय अब्ला जुदि 12 एबा 15 निफ्राय जुदि फिजिकल टेस्ट लायोबा जास्ट बुंदों नर्मेलि लानोबो हागौ बिसास गैया जायखिजाया प्रेक्टिस थाबाय थादो दा जों लगइन खालामबाय लगइन खालामनाय लोगो लोगो दानिया एसे चेन्ज जादों दा जों जायखिजाया रेजिस्टार थानाय फन नाम्बारखौ होदो बार्थडेखौ होदो बेनिफ्राय आधार कार्डखौ होथारनांगोन बेनिफ्राय लगइन खालामनांगोन आरो लगइन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना गावनि प्रफाइलाव थांनो हागोन दा दायो जों लगइन खालामबाय आरो लगइन खालामनाय लोगो लोगो एक्न'लेजमेन्ट नोंथांमोना सेम आइडिजोंनो डाउनलड खालामनो हागोन जेरै एबिइउबि कनस्टेबलाव खालामबायबा खालामनो हाबावगोन मोनसे बाथ्रा स' नोंथांमोननि बैसोआ अके जोंहा 30 इयार्स मोनोमोन नालाय दायो बारायनानै 31 इयार्ससिम नोंथांमोननि एबिइउबि कनस्टेबलाव एसटिफ्रा एप्लाइ खालामनो हाबाय दाख्लि बैसो बारायदोंमोन नालाय दानिया स' नोंथांमोना मा पस्टआव इलिजिबल जादों बेयावनो एप्लाइ ओंखारगोन बेयावनो इलिजिबल जायोबा एप्लाइ खालामबानो जाबाय दानिया स' नोंथांमोननि बेनो जाबाय गोदानै पस्ट फैनाय बेनो जाबाय फरेस्टार ग्रेड 1 बेनिफ्राय फरेस्ट गार्ड बेनिफ्राय नोंथांमोननि गोबां रोखोमनि पस्ट दंमोन ना स' बेखौ एप्लाइ खालामबा नाम्बार 6 आव दङ बाव फैनानै एप्लाइ अप्शन नोंथांमोना मोनदों बेयाव क्लिक खालामनांगोन आरो टेलर दङ ग्रेड 4 दङ जेल अर्डार दङ स' नोंथांमोना 8 नाम्बाराव जेल अर्डार मोनदों स' बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन बैसोआबो बारायखाबाय नालाय जोंहा दा 31 इयार्ससिम मोनो नालाय अब्ला स' नोंथांमोना इलिजिबल जायोबा खालामबानो जाबाय नाथाय फरेस्टआवथ' जोबोर मोजां 18 इयार्सनिफ्राय 45 इयार्ससिम जोङो एसटिफ्रा एप्लाइ खालामनो हायो आरो फरेस्टनि सिलेक्शन प्रसेसा आसामना एसे बेलेग बिटिसिनि होनोबा फार्स्टआव रिटेन एग्जाम दङमोन अके देन बेनिफ्राय सेकेन्डआव फिजिकल टेस्ट दङमोन आरो लास्टआव भाइभा दंमोन आसामना खिन्थु फार्स्टआवनो बेनो जाबाय जोंहा मा फिजिकल टेस्टसो लाग्रोगोन आसामना जाबाय फार्स्ट स्टेज 1 जाबाय फिजिकल टेस्ट बिनि उनावसो रिटेन एग्जाम दङ बिनि उनावसो थाबायनाय टेस्ट दङ आरो लोगोसे लास्टआव भाइभा टेस्ट दङ स्टेजआनो गासै मोनब्रै दङ आसाम स्टेटना दा जों बेखौ दोनथ'नानै जों एप्लाइ जों अप्शनाव क्लिक खालामनोसै दानिया जों एप्लाइ अप्शनाव फैनाय लोगो लोगो जों बावहाय नोंथांमोनानै हम गार्ड गैया बायदिसिना एनसिसि गैया होननानै जों रेजिस्टाराव खालामखादोंमोन ना बेखौ जों मिथिबाय दा सुइमिं नोंथांमोना रोंगौना रोङा जों रोङाबा न' होदो देन बेनिफ्राय नोंथांमोनानै माखासे जेनाखि एक्सपिरियेन्स दं गैया बेखौ येस न' होबानो जाबाय नोंथांमोना होमबानो बियो सेभ जागोन मानोना सेभ होनाय लोगो लोगो नै बावहाय अप्शन दङ बे सेभ एन्ड प्रसिडआव क्लिक खालामबानो बियो सेभ जागोन दा जों सेभ खालामनानै नेक्स्टआव थांनो दानिया जों मोनबाय बेनो जाबाय नै नोंथांमोननि स्टेप 1 दङ बेनिफ्राय स्टेप 2 दङ दा बावहाय नायोब्ला नोंथाङा नै बे जाबाय पस्टआ माखौ सिलेक्शन खालामग्रोनो दा एग्जाम्पल जेनाखि फरेस्ट दङ ग्रेड 1 दङ गार्ड दङ नालाय दा जों फार्स्टआवनो फरेस्टआ ग्रेड 1 सेलेक्ट खालामनानै जों मा खालामनांगोन मोनसे अप्शन दङ बे साबमिटआव क्लिक खालामनांगोन बेनिफ्राय सेभ एन्ड प्रसिडआव जोङो थांनांगोन आरो नाथाय नोंथांमोना प्रेफारेन्सखौ गासैखौबो होजोब जेराव इलिजिबल जायो सिंगल होनाङा लस जायो बेखायनो गासैखौबो नोंथांमोना होनांगोन दानि नायदो नै मिस्टेक खालामनो हादो दा जोङो मोनसेखौ साबमिट होनाय लोगो लोगो मा फैखो गाहायाव अप्शना फैबाय नै अके स' गाहायाव अप्शन फैबाय जुदि मिस्टेक जादोंब्ला प्रेफारेन्सआ नै बेवहाय क्लिक खालामबा बियो चेन्ज जागोन बेखौ मोजां नायबानो जाबाय फिन कनसेप्टआव जोङो ग्रेड 1 होखांबाय नालाय दानि जोङो फरेस्टार जोङो गार्डआव होनोसै आरो गार्डआव होनाय लोगो लोगो फिन कनसेप्टआवहाय साबमिटआव क्लिक खालामनांगोन
दा जोङो साबमिट खालामनाय लोगो लोगो नायदो फरेस्ट गार्डआबो गाहायाव फैबाय फिन खनसेबाव जोङो नै गेम वाचार मोनदों बेयाव जोङो सेलेक्ट खालामनानै साबमिट खालामदो आरो साबमिट खालामनाय लोगो लोगो गासैबो प्रेफारेन्सआ फैजोब्बाय आरो जों मा खालामनांगोन अपसना सेभ एन्ड प्रसिड दङ बेयाव होबानो नेक्स्ट पेजआव जोङो थांनो हागोन। दानिया जों नेक्स्ट पेजआव होनाय लोगो लोगो प्रेफारेन्सआ फैजोब्बाय नै मोनथाम होनाय जाबाय फरेस्टनि आन्डारावहाय दा फैनाय लोगो लोगो नोंथांमोना नै डकुमेन्ट्सखौ गासैखौबो भिउ नायनोबा नायनो हागोन आरो चेक खालामनो हागोन नोंथांमोना अके देन बेनिफ्राय मा खालामनांगोन जोङो लास्टआव मोनसे अपसन मोनो फाइनाल साबमिट जोङो कनफार्म खालामनांगोन होमबाथाय नोंनाव अटिपि थांगोन आरो बे अटिपिखौ होनाय लोगो लोगो नोंनिया फाइनाल एप्लाइ जागोन। जोबोर इजि प्रसेस अनलाइन सेन्टाराव थांलायनाङा दाखालि जि एप्लाइ खालामखानाय दङब्ला नोंथांमोना सेम आइडिजों लगइन खालामनानै साबमिट खालामनो हायो मानोना गासैबो डकुमेन्ट्सआ अलरेडि पर्टेलाव नोंथांमोनाव दंखाजोबो बेखौनो रिसाबमिट खालामबानो मात्र पस्ट प्रेफारेन्सखौल' नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौ एनि पस्टआव नोङो इलिजिबोल जाया मानो नोङो गावनो एप्लाइखौ दायो खालामनो हासिगोन। दा बेखिनियानो नोंथांमोना बेवहाय जोङो मोनदोंमोन ग्रेड 1 एप्लाइ खालामबाय बेनिफ्राय फरेस्ट गार्ड खालामबाय आरो गेमजों वाचारखौ जोङो बेवहाय सेलेक्ट खालामबाय दानो जोङो फाइनाल कनफार्म खालामनोसै। दा नायदो नै बेखौ होनाय लोगो लोगो नोंथांमोना चेन्ज खालामनो हाया होनना बुंदों इडिट खालामनो हाया आरो दायो दा बेखायनो सानै हय मोजां प्रेफारेन्सखौ होनानै ला बेनिफ्राय साबमिट खालाम आरो जुदि मिस्टेक जाथारोब्ला 5 डेज मोनगोन डेट जोबनायनि उनाव अब्ला नोंथांमोना इडिट खालामनो हाया नाथाय बेखौ जों आसा खालामनाङा मानोना जोङो दानो मोजाङै प्रपारलि नायखा आरो गासैबो अके जाबाथाय नोंथांमोना अके होदो दा जों बेवहाय अके होनोसै। दा अके होनाय लोगो लोगो बेवहाय अटिपि थांगोन बे अटिपिखौ होबासो नोंथांमोना मा फाइनाल साबमिट जागोन दा बेखायनो जोङो बेवहाय जों अटिपिखौ होनोसै लाइक दा नायदिनै जोङो अके होनाय लोगो लोगो फाइनाल साबमिट जासिगोन बियो थ' नोंथांमोना मोनदों एक्न'लेजमेन्ट डाउनलड खालामनांसिगोन बेवहाय होमबानो नोंथांमोना PDF फाइलखौ प्रिन्ट खालामना ला जुदि प्रिन्ट खालामाबा मेलाव दोनना ला ड्राइभआव दोननानै ला नांगौ जायो फिउचारावहाय दा बेखायनो नोंथांमोना बे खामानिखौ मावदो। दा भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जिनिखि लोगोफोर दङ नोंथांमोननो फन खालामना खोन्थाबानो जाबाय लास्ट डेटआ माने खमसै दा नेट गैयाब्लाबो गुबुन जायगायाव फैनानै एप्लाइखौ जाहाथे खालामो वाइफाइ लानानै बेनो नोंथांमोननि दिनैनि एप्लाइ प्रसेस भिडिअ'।